सनाना हिनजावा गोसोमा होद बे हिनजाव नङा हौवासो गोदाव सोराव खानाय एथ' गोलाव खानाय लादों खानाय गोलाव लाग्राब्रा होमबालाय जो खेबजोबलाय बयेन दं बाव बयेन दं পানী পঢ়িও চৰৰ ছাৰা ভজগৰৰ মনমুখীয় আজমেৰ আনন্দ কুলহৰ নিজকো বিপন্ন আজবয়ে সপন একাশী গতি চাৰি বিতে গয় জীবন পানী পঢ়িও চৰৰ বিজুগান মুন চহৰ কালু কালু বাদক ছাৰি ভক্তি আয় চৰ माथो प्लास पइन्ट रा प्लास पइन्ट आयु गासिबो सोलोंजोबनांगौ मागोना बड'लेण्ड छोरा भोग्यगर फर्किआए तिम्रै तिर छाडी सारा संसार हिजोको विपन्न आज भएछ सपन एकाक्षी गति चढी बिते गयो जीवन पानी पर्यो सरर सहर कालु कालु बादल चढी फर्किआयो सारो কলেজৰ পৰা ওলোৱা আমাৰ বহুত দিন হ'লতো so it's a kind of nostalgic right now nostalgia sana no अरे बिहु सिहु लागाय दे नासिंगिया फैगोन लासैनो हमनो हायाखै आं जेखौ न'आव बावबोथ'दों नालाय लासैनो हमगोन दै लासैखौ लास्टआव हमसै नामा हा लास्टआव मा जागोन दा जागोन दा जागोन दे नासिङे आं बारा इंलिस गान खना इंराजि दोंनैसो खननानै लासैनो बर'आव थांफिनसै जोङो हा आंना बारा जायाखै
हिन्दीयावबो लासैनो फैनोसै This number is called Reason to Believe, originally by Tim Harding, but I follow Rod Stewart. Jirai. Ready? Jirai gue dah jirai. Dini awal sudah selesai. Asal ada sini. Chalo. Reason to believe. If I listened long enough to you, I'd find a way to believe that it's all true. Knowing that you lied, straight face, while I cried. Still I look to find a reason to believe. Is it true? How much? Kurang nengah. True is it? बिसोरो डेलिफ्राव फरायनायसो ना क'क्राझारनि नङा नाथाय मिथिया माबानि आलदा आलदा जायगानिसो मानि मोनसे जायगा नंजोबा ना